खुलुमबाय रायजोफोर बयखौबो बरायबाय आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव नोंथांमोनहा आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। नोंथांमोननि गेजेराव जेब्लायबो मोजां मोजां कन्टेन्ट एबा माखासे जानला मोनला होननाय बाथ्रानि सायाव नोंथांमोननि सिगाङाव कन्टेन्ट लाबोनो हायो। दिनैनि कन्टेन्टआ जागोन रायजोफोर आदा राकेश बिथाङा सासे बिटिसिनि इएम गावखौनो बिराद बाख्नायना लादों। बिथाङा गावबायदि मुसुलपुर ओनसोलाव रावबो जिबनावबो भबिष्यतआव इएम एमसिएलए मोजां उजिनाय नङा बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा। आरो सासे गभर्नमेन्टआव थानाय पार्टिनि लिडार बिथाङा सासे अपोजिसन पार्टिनि एमसिएलएखौ गाज्रि गाज्रि बखिदों। बिनि सायाव माखासे खोथा बुंनाय जागोन रायजोफोर। दा बिथांमोनहा मा खोथा बुंदों निउस मिडियायाव बेनि ससे क्लिपखौ रायजो राजाफ्रा नायनानै लाग्रोदो, बिनि उनाव डिसकास खालामसै रायजोफोर। मुन ब्रह्मआ जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ बिगुमै मोनफ्लाङामोनब्ला बे बर' जाथियाव थानाय नंलामोन होननानै आं सानो। बिथाङा नाना माना पेन्ट फिसा गानग्रामोन होनना आं मिथिगौ। पेन्ट फिसा गानग्रामोन होनना आं मिथिगौ। बे हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रामोन बियो। बे हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रामोन बियो। बे हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रामोन बियो मुन ब्रह्मआ। दा नै बेबायदि हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रा मानसिया दिनै बर' हारिनि जारिमिनखौ मा बुंनो लुबैदों बे? दिनै जोंनि मानगोनां जेरै जाय सुबुङा दिनै जाथिनि थैनाय थांनायनि थाखाय खामानि मावबोनानै सिन्था खालामनानै दिनै बेसेबां सेक्रिफाइस खालामबोदों, बेबायदि दिनै जोंनि प्रमद बर' सारखौ दिनै बेबायदि व्यक्तिखौ दिनै गाज्रि रावजों सोंखारिनाया माबोरै जानो हाथावगौ बियो? थांनाय इलेक्सन समाव बुंलांनाय बायदि आरो बिटिआरनि रायजोफोरखौ खोथा होनाय बायदि आङो जारिमिन लिरनानै गालांनायनि आंनि जे सिमां मुसलपुर समस्तियाव आं बायदि आरो जाहाथे आरो सासेबो माने एमसिएलए बा इएम आरो जन्म मोनला बेबायदि थासारियाव गालांनानै खामानि मावलांनायनि टेन्डेन्सि आरो बिनि स्पिरिटजों दिनै जों लोगोफोर नोंथांमोनहा बे ससे क्लिपखौ बिथांमोन बक्तब्य होनाय ससे क्लिपखौ नोंथांमोनहा नायबाय होननानै आं सानो। दा मेन टपिकआव फैदो रायजो राजाफोर। दा गभर्नमेन्टआव थानाय सासे पार्टिनि लिडार बिथाङा अपोजिसननि एमसिएलए बिथांजो मुन ब्रह्मखौ पेन्ट फिसा गानो होननानै बुंदों बिथाङा। आरो फर्मार चिफ बिटिसिनि श्रीजुत हाग्रामा महिलारिनि बिबोनां एबा बिथांखौ बिगुमै मोनफ्लाङामोनब्ला बिथांजोआ बर' जातिखौ गारसिगौमोन होननानै बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा। नाथाय गभर्नमेन्टआव थानाय पार्टिनि लिडार बिथांखौ आं बुंनो लुबैयो, उन्दै समाव बयबो पेन्ट एबा लंपेन्टखौ गानखागोन, बेखौ लानानै माबा पलिटिकेलाइज खालामनांगौ होननानै आं साना। बिथांनि बुंनाया माखासे गाज्रि नोजोरजों नायनानैसो बुंदों बिथाङा बिथांजो एमसिएलएखौ। नाथाय उन्दै समाव कलेज फरायनाय, स्कुल फरायनाय, एलपि स्कुलाव फरायनाय बेफोर समाव साफ्रोमबोनि फिसाजोफ्रा पेन्ट गानो, लंपेन्ट गानो आरो गोबां रोखोमनि ड्रेस गानो कलेज फरायनाय समाव। नाथाय बैफोरखौ नाहरनानै बेबायदि गाज्रि बाथ्रा बुंनाया जायाखै होननानै आं सानो। बरन्स गावनि फिसाजोआबो लेखा फरायनाय समाव एबा जेखिजाया कलेज फरायनाय, स्कुल फरायनाय समाव गाव बुजिनो रोंनायनिफ्राय गाव जिखिनि जाया फसन्थ खालामनाय ड्रेसखौ गानगोन होननानै आं सानो। नाथाय बिथांनि बायदिबा लं थं थानांगौमोन नामा? आं बेखौसो सोङो बिथांनाव। नैबे गभर्नमेन्टआव थानाय लिडारनि पार्टिनि लिडार बिथांनाव आं सोंदों, जुदि लंपेन्ट गानामोनब्ला पेन्ट गानामोनब्ला लं थङै बेरायनांगौमोन नामा? नोंथांना फिसाजोफोर दङब्ला लं थङै थाहोबानो जाबाय। अब्ला साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नोंथांनि जि मेन्टेलिटि बेखौ हमनो हागोन मा रोखोमनि मानसि होननानै। दा आरो बिथाङा बुंदों सासे
बिराद गिदिर बर'नि लिडार होनना बुंदों आदा प्रमदखौ। नाथाय बिथांनि आमोलाव बिथाङा सासे बडिगार्ड लानानै मुभमेन्ट खालामफ्लादोंसोमोन। गाव गारि सेनो लुबैनानै बिटिसिनि गादिखौ लुबैनानै बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफ्लादोंसोमोन। मिस्टार लिडार, नोंथांनि बुंनाया मोनफ्रोमबो फारफ्रोमथिंजायबो कारेक्ट नङा होननानै आं सानो। नोंथाङा आंनि बैसोनि बुहुत गिदिर, नोंथांखौ आं बुङो आदा होननानै। आदा नोंथाङा जि बखिदों बेयो हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि मुभमेन्टआ, बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया आकाश पाताल डिफारेन्स। प्रमद बर'नि मुभमेन्ट खालामनाया हाग्रामा महिलारिनि मुभमेन्ट खालामनायाव थानो समाया। हाग्रामा महिलारिया आर्मस रेभलिउसन खालामनानै गावनि जिउखौ जिउ दान होनानै रेभलिउसनारि खालामदोंमोन बड'लेण्डनि थाखाय। नाथाय बिथाङा फुल फ्लेजेड बड'लेण्ड मोनाखैब्लाबो खिलेब फिसा बर' रायजोफोरनि थाखाय बड'लेण्ड टेरिटरि काउन्सिल मुंनि मोनसे मिनि स्टेट खालामनानै होफैदों 2003 10 फेब्रुवारियाव। नाथाय नोंथांनि लिडार प्रमद बर'आ बडिगार्ड लानानैसो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफ्लादोंमोन। बर' रायजो राजाफोरखौ इमसनेल खालामफ्लादोंमोन गाव बिटिसिनि चिफ एबा गाहादै सेनो लुबैनानैसो। आरो मोनसे टपिकआव फैबावदो रायजो राजाफोर, आदा राकेश बिथाङा सासे बिटिसिनि EM। बिथाङा बुंदों बिटिसिनि मुसलपुर समस्तियाव भबिसतआव गावबायदि खुनु फैद्य मोजां MCLA EM फैनाय नङा, बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय गावदि सासे बर' जाथिनि थाखाय पयजन, बयबो बर' रायजो राजाफ्रा मोनथियो। बिथाङा दि मा खोथा बाहायो, बिथाङा दि मा मावदों बेखौ बर' रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ। नोङो डेभेलपमेन्टखौ माव, जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया, जों वेलकाम बानायो नोंथांनि डेभेलपमेन्ट बानायनायाव। नाथाय नोंथाङा दि बुंदों गावनिफ्राय साबसिन रावबो उजिनाय नंला होननानै बुंदों, नोङो मा रोंगौ आदा राकेश? नोंथाङा खालि गाज्रि बाथ्रा बुंनो, बर' रायजो राजाफोरखौ गावजों गाव बुलायहोनो, बेबायदि बाथ्राखौसो बर'नो रोंगौ नोंथाङा। खुनु मोजां रोखोमनि बाथ्रा नोङो बुंनो रोङा। नोंथाङा सासे बर' जाथिनि सासे पयजन होनबाबो गाज्रि जानाय नङा, बेखौसो आं नोंथांनिसिम बुंगोन। आरो भबिसतआव नोंनिफ्राय 1000 गुन मोजां मानसि उजिगोन मुसलपुराव। आदा राकेश, नोंथ' मा मावो? नोंथ' सिगाङावहाय बोरैबा सिगांनि BPF गभर्नमेन्टआव बोरैबा मोजां स्किम मोननानै कन्ट्रेक्टर मावफ्लांनानै सोरबा EM नि आन्दाराव मावफ्लांनानै नोंथाङा मोजां मानसि जालांबाय। नाथाय दिनैनि दिनाव नोंथाङा हाग्रामा महिलारि लाबोनाय BTC-आव बोरैबा सामहाव BTC-आव EM जाफ्लांबाय। दा बेखौनो नोंथाङा दुगा खोथा बुंलायदों। नाथाय बे नोंनि दुगा खोथा बुंनाया बर' रायजो राजाफ्रा नोंथांखौ मिथियो, रावबो गैला नोंदि मा मानसि, नोंदि मा मानसिनि मेन्टेलिटि, नोंखौ बर' रायजो राजाफ्रा गासिबो मिथियो गैया आदा राकेश। दा नोंथाङा जानि बुजि खोथा बुंनाया मोजां, बेखौ आं सानो। दा बेखिनि खोथाखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बुंबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोनथोंसै रायजोफोर।